खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 26 फेब्रुआरि बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। दाबसे जायगायाव थाथेरनो सम मोननाय नङा, गोनांथार खामानिनि थाखाय दावबायथिंनांगोन। वृष राशि। नोंथाङा गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन, गोनांथार मुवा खहा जानो हागौ। मिथुन राशि। खामानियाव मुखुब जानानै थानो गोनां जानो हागौ, सोरनिबा हाबाफारियाव बिबान मोनफागोन। कर्कट राशि। आखायाव थानाय रांखावरिया जामलांगोन, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। सिंह राशि। लोगोफोरजों रंजा बाजायै सान बारहोनो हागोन, मोजां सान। कन्या राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन, सन्देह सोमजिलायनो हागौ। तुला राशि। नोंथांनि थाखाय गाज्रि सम जागोन, साननायफोरा मोनसेबो जाफुंनाय नङा। वृश्चिक राशि। बहाबाफोर दावबायहैयोब्ला जेंनायाव गोग्लैनो हागौ, सांग्रां जाना लामा हान्थिनांगोन। धनु राशि। गोसोआव गाज्रि साननाय हनाया जायगा मोननो हागौ, गाज्रि लामाजों आगान सुरफ्लांगोन। मकर राशि। नखरनि थुलुंगानाय मोनगोन, खामानिफोरखौ मावफुंलांनो हागोन। कुम्भ राशि। बेफार फालांगि बिथिङाव मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिना लानो मोजां सान। मीन राशि। गोसोआव गोथार साननाय हनाय लाना हाबा मावनो हागोन, गोसोआव गोजोननाय फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।